रायजो राजा नोंथांमोना जाय फुटेजखौ जाय माने भिडिअखौ नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नुगासिनो दङ नैबेयो जोबोद दुखुनांथावना रायजो राजा नोंथांमोन। मानोना ओरैबायदि दुखुनांथावना बेफोरबायदि माने बारहुंखा सिमब्रेनाय बे फाखन माने 2-3 मिनिटनि गेजेरावनो ओरैबायदि सिमब्रेनानै ओरैबायदि फाखन बारहुंखा बार मोदाय माने फाखन गिदिंनानै नैबे गंसे न'खरा ओरैबायदि सिलिंखार जाजोबखादों आरोना। माने गंब्रै न' दंमोन, बे गंब्रै न'आबो माने एकदम माने थेर बेथेर माने बायफ्लेजोबखादों रायजो राजा नोंथांमोन। थ' बे समाव माने मोनानि जेनेबा 8 बाजिसो जाबायमोन। मानोना ओंखाम जानाय सम जाबायमोन, माने ओंखाम जानोसो हाबदोंमोन आरोना। ओंखाम जानो हाबदोंमोन माने गथ'नो बा फिसाजो बा फिसालानो माने ओंखाम जानोसो ओंखाम खुरनानै होदोंमोन। थिग बे समावनो माने नैबे सिमब्रेनाय जिनाखि फाखन गिदिंनाय बारा फैनानै नैबे न'खरखौ बिसोरनि न'खरखौ माने सिलिंखार खालामलांबाय रायजो राजा नोंथांमोन। थ' बियो मिथिस्लाब मोनै ओरैबायदि माने हरखाब बे जाथाया जादों आरो बियो मिथिंगानि मोनसे बियो गोहो, मिथिंगानि मोनसे बियो बोलो आरो बेजों मानसिया बे इसोरनि जिथुनाखि महिमा नङा होमबा, बोराइ बाथौनि जिथुनाखि महिमा बे गोहोजों बहानो हरखाब माने सेकेन्डआवनो बियो धंस जानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। थ' बियो जोबोद दुखुनि बाथ्रा। दा न'खरा एकदम उफाय गैया जादों, माने निरुफाय जादों। ओरैबायदि माइ दंमोन, माइफोरबो सिलांजोब्बाय, माइरं दंमोन, माइरं सिलांजोब्बाय, माने देगसि देगला माने बायदि बायदिफ्रा माने सेस धंस जालांजोब्बाय। आरो नोंथांमोना नुनो मोनदों बेयाव गयाबो गिदिंनाय फाखनाव गिदिंनानै बेयावनो गोलैदों, दंफाङाबो गोलैदों, गासिबो गोलैदों, थिङा उरायदों आरो गासिबो माने बायफ्लेजोबखादों आरोना। थ' माने ओरैबायदि उफाय गैया जादों, माने हरनिफ्रायनो ओंखामखौ मोनजायाखै आरो गोबां माने दुखुनि गेजेराव दङ बिथांमोना। आरो बिथांनि न'खरनि जाय गाहाय बिथाङा माने हाजिरासो मावहैदोंमोन आरो खामानिसो मावहैदोंमोन होननानै बिथाङा फोरमायदों। थ' माने अबस्थाया जोबोद गाज्रि, थासारिया जोबोद गाज्रि। थ' बिनिखायनो बिथांमोना गोबां दुखु फोरमायदों रायजो राजा नोंथांमोन। गोबां गोसो सिंनिफ्राय माने गोरबो सिंनिफ्राय मेगनाव मोदै गदों आरो बिथांमोना खावलायदों जाहाथे बिटिसि गभर्नमेन्ट जाय माने मानाव गेदेर हाग्रामा महिलारिनि जि दैदेननाय बिटिसि सरकार, बे बिटिसि सरकारनिसिम खावलायदों जाहाथे एसे एनै अनसुंथाइ होनानै जाहाथे जानायनि बेब'स्था खालामना होयो आरो न' लुनानै होयो। थ' बेखौ बिथांमोना खावलायदों। थ' बिनिखायनो दा आङो बे समाव आसा खालामबाय बिटिसि गभर्नमेन्टआ बे समाव खावलायनाय थाबाय जाहाथे बिटिसि सरकारा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा जाहाथे एसे अननायनि गेजेरजों बिथांनि न'खरखौ सहाय खालामगोन आरो मदद खालामगोन, जाहाथे थानायनि सुबिदाखौ बानायना होगोन आरो जानाय लोंनायनि बेब'स्था, जि जोमनि बेब'स्थाखौ खालामना होगोन। आसा फारिबाय। जै जाथों, जै बर' हारिनि।